मिथिगौ सोर जागोन जिउनि आंगो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बड' ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। दायो जोङो थांनो नागिरदों फोथाराव माइ नायहैनो। नोंथांमोना जोंनि गामिनि फोथारनि माइफोरखौ नायलांनो गोसोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। फोथारावसो थांनो आंलाय मोसौ हालिसे दं आंहा। फोथारावसो थांनो आंलाय मोसौ हालिसे दं आंहा। हालेवदोनि हालेवदोनि है है हालेवदोनि हालेवदोनि। एखनब्ला नुयो नोंखौ हाथाय बाजाराव बेरायनाय। एखनब्ला नुयो नोंखौ न'नि लांगोनायाव। एखनब्ला नुयो नोंखौ फोथाराव हाल एवनाय। एखनब्ला नुयो नोंखौ दैमायाव दुगैनाय। बेसेदि समायना नों बेसेदि रमायना नों, आंनि गोसोखौ नों खावनानै लांबाय। मोजां मोननाय दंमोन नोंखौ बुंनोसो हाया आंलाय। गोसो सिङाव नोंखौ लाना बेसेबांदि सानखोमायो।